नों गारियावनो थाथ'दे आं शपिं खालामनानै फैनो आं बेयाव थालांनो हायो नोंजोंसो फैफानो थिनहरदों दा माबा मोनसे जायोबा बिगुर जियैनो आङो बेसे गिदिर बाजार थांखो नोंलाय बेखौलाय आंखौसो गोमाजानो गिलायलायनाय लाजिया नोङो बसनि बिजानाव बेबायदि खिथु खिथु बेरायहरबाय थानो सैमा बायदि आरो बै सुवादालाय मा मेगन गहां गहां नायहरबाय थादोंलाय मेगनखौनो एख'लायगोन आं दा बुरबुकखौ गावनिसो गोथोन सानखो नामाखो नोंलाय आंखौलाय हो ओइ खोनायाखै नामा नोङो आं मा बुंदों दै माखौ नायहरबाय थादोंलाय मेगन देगो देगोनो दानो मेगनखौ एख'हैगोन आङो आया माथो गोग्लैबायसो ओइ मा जालाबायखो नोंलाय दै मा जानो बेलाय बानाय फाखादोंसो बियो मिरगि बेमारफोरसो दंदां गोग्लैब्रबग्रा ड्राइभार मा जाखो बियो मा जानो बेलाय आं डक्टर नामा नोंखौसो मेगन गहां गहां नायहरबाय थादोंमोन बियो सिस्टार अन्नानै आंनि आइ आफानाव फन बुलाय आंना बेलेन्स गैया बे नाम्बारा खोन्थालाय 99 दे ओइ र' आंनिजों बुनि दे बुं 99 57 95 90 दै माथो नाम्बारानो इनभेलिडसो रिसार्चआनो गैया सिस्टार नोंनिजों बुलाय औ र' होमबा जाबाय आंनि बेमाराबो हामबाय नोंनि मबाइल नाम्बारखौ मोननानै साला सैमा नाथुर खर' खिगोन आं दहायनो थाल मोनखादोंमोन आं इडियट साला मानसिफोर बायदि थगायो जाबाय फैदो बेफोरबायदि सेंग्राजों रायलायो नामा मैला मैथा बावदोंसो आङो दहायनि सिख्लानो खनसे फन हरनानै खनसे ट्राइ नायनाय सोरनि नाम्बार होदों बेलाय हेलौ हाय मासि मिलौदो नोंनि गाराङा बेरे मोदैनिफ्रायबो गोदैसिन सोर जावलिया नोंलाय आं नोंनि महराव गोजावनाय जावलिया सेंग्रा अ बिदिब्ला नों आंखौ फसायबाय आरो मा समायना नोंनि महरा खानाय रुंबांबां मेगन बेस्रांस्रां आदै मदद गुस्थि जारौरौ आरो नारेंसु बायदि नोंनि गन्थं नंगौ नामा बिदिब्ला नों आंनि थाखाय मा खालामनो हायो देलाय बुंलाय फसायनायल' नङा आरो मोजांबो मोनबाय गोरबोनि फानजारियाव थ्रोब सोनानै लाखाबाय आं अके बिदिब्ला एसेबां दङब्ला जोंहानि न'आव फैनानै आखायाव बाथ्रा बिबार लानानै आंखौ प्रप'ज खालामफै खिन्थु फैजाबा आंनि दाय नङा दै नों जे खामानिखौ थिना आं बे खामानिखौ मावनो राजि खिन्थु थैनोल' दाथिन दै दे बिदिब्लालाय आं नोंनि फैगोनखौ नेबाय थागोन सियर ना खिन्थु आं गाबोन नोंसिनिसिम सहैथारगोन दै नायबानो जाबाय आंनि दमखौ दे बिदिब्ला आं नोंनि फैगोनखौ नेबाय थागोन दे बिदिबालाय नायनि बिनि साहसखौ माबायदि फैजालाङाबानो जाबाय